Hi everyone, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना जुदि बे चेनेलाव गोदानब्ला बे साबस्क्राइब बाटनखौ प्लिज थुना होबानो जाबाय, जिहेतु जोंनि गोदान भिडिअफोरा बे आपल'ड होबानो मोनगोन। ओमफ्राय नोंथांमोना बे फेसबुक इन्स्टाग्रामखौ फल' खालामनो दाबावसै, लिंकआ जे बे भिडिअनि सिङावनो गाहायाव होनाय जागोन। ओमफ्राय नोंसोर भिडिअखौ बोरै मोनखो बेनि फिडबेकखौ प्लिज नोंसोर कमेन्टआव हरबानो जाबाय, जिहेतु जों मिथिनो मोनगोन बोरै जादों। स' बिसिनो थाबाय, थेंक इउ।